गुड इवनिं लोगोफोर मोनाबिलि सम अर्थात गुसु गोबाव दिननि उनाव आं दिनै हाजोआव फैदों गावनि फार्माव सप्ता मोनसे चिरां डिस्ट्रिक्टआव थाहैबाय आरो बे समाव आङो मोनसे खोथाखौसो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनजों दाब दाब जायगायावहाय मानसिफोरा फार्म खालामगासिनो दङ आरो मुलिनि आंखाल जायो ओनसोलाव मुलि नांगौ नाथाय मुलि मोना ओनसोलाव भेक्सिन नांगौ बोरमानि लोमजानाय मोसौ अमा जायखिजाया जिब जुन्थुनि बेमार आजारनि जेब्ला मुलि नांगौ जायो अब्लानिया मोननो थाङा तो बे समावहाय नोंथाङा गावनि ओनसोलाव मोनाब्ला आंखौ फन खालामनो हागोन नोंथांनो गासै नांगौ जानाय बुस्थुखौ आं नोंथांनो बाय पस्ट दैथाय हरगोन बेवहाय एक्सट्रा जेबो लानांगौ जेबो गैया मोनसे मुलिनि दामा जेरै एमआरपि थायो बे धरनैनो जागोन खालि नोंथांनि आंनि जायगानिफ्राय नोंथांनि न'सिम मोनहैनो थाखाय 100-200 बे धरननि एक्सट्रा मोनसे चार्ज जायो बेफोरखौ नोंथाङा हरबानो बे मुलिया डाइरेक्ट नोंथांनि न'सिम सफैगोन अब्लानिया नोंथाङा सुबिदा जागोन गावनि न'आवनो मोनगोन आरो अराय सम एनिमेल सेक्टराव सासे जाफुंसार आबादारि जानोब्ला नोङो गावनो मुलि होनो हानाय गावनो इन्जेक्सन होनो हानाय खेमतानि सुबुं जानांगोन हानांगोन आरो नांगौ जानाय गासै बुस्थुखौ अराय सम नोंथांनि फार्माव स्टकआव थानांगौ जेरै 1 नम्बर थार्मोमिटार 2 नम्बर मेनोलेक्स प्लास्ट 3 नम्बर एन्टासिफ 4 नम्बर एन्ड्र फ्लक्सासिन आरो एनिस्टामिन डेक्सोना बि कमप्लेक्स मोजां एमारजेन्सिनि थाखाय इन्जेक्सन नोंथांनियाव हदाय थाखाबाय थानांगौ नोंथाङा सम गैया नोंथांनि बोरमाखौ नोंथांनि अमा नोंथांनि मोसौखौ नोंथांनि खामानि मावग्राया मावबाय थादों नायबाय थादों बे समावहाय माबा मोनसे असुबिदा जायो नोंथाङा नाथाय गावनि ओनसोलाव गैया गोजान जायगायाव दङ थांलाय फैलाय खालामब्रबनोबो मोनसे सुबिदा थाया ओंखायनो नोंथांमोनहा आंखौ फन खालामनो हागोन इउटुबाव कमेन्टआव हो बा आंनि नाम्बारखौ नोंथाङा आं स्क्रिनाव होना होगोन बेवहाय फन खालाम वाट्सएपआव हर नोंथांनि न'सिम नांगौ जानाय मुलिखौ आङो आंनि जायगानिफ्राय बाय पस्ट नोंथांनि न'सिम आं दैथायहरगोन सिन्था खालामनो नाङा आरो आं सम सम लाइभ फैदों मैयाबो आं भेक्सिननि सोमोन्दै नोंथांमोननो बुंनाय जादों आरो आं दिनै हायासै आं गाबोन फैगोन गाबोन थिग 7 बाजा गाबोन 7 बाजायाव आङो इउटुबाव फैगोन आरो आंनि टपिकआ जागोन एफएमडि फुड इन माउथ डिसिजनि सायाव जोङो आरो आङो फेसबुकआवबो फैगासिनो दङ सम सम फेसबुकआव आंनि नामावनो नोंथाङा सार्च खालामोबा मोनगोन अनसुमा बर' आरो इउटुबावबो अनसुमा बर' स' शेयार खालामलायदो जों गासिबो आबादारि जाहाथे आंनि एक्सपिरियेन्सआ नोंथांनि गोदान आबादारिनि थाखाय माबा मोनसे खामानि खाथियो नामा बेनो गुबै उद्देश्य गोजोन्थों